वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बिगियान आयदानि सोंनायनि फिननाय लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। कुइसन 1 जोंनि हां बोनायाव मा गेसखौ बाहायो? ऑप्शन ए कार्बन डाइ अक्साइड, ऑप्शन बी अक्सिजेन, ऑप्शन सी नाइट्रोजेन, ऑप्शन डी हाइड्रोजेन। ऑप्शन बी अक्सिजेन। कुइसन 2 बाराव बेसेबां जौखोन्दो अक्सिजेन थायो? ऑप्शन ए 21 जौखोन्दो, ऑप्शन बी 78 जौखोन्दो, ऑप्शन सी 12 जौखोन्दो, ऑप्शन डी 87 जौखोन्दो। ऑप्शन ए 21 जौखोन्दो। कुइसन 3 बाराव बेसेबां जौखोन्दो नाइट्रोजेन थायो? ऑप्शन ए 12 जौखोन्दो, ऑप्शन बी 87 जौखोन्दो, ऑप्शन सी 21 जौखोन्दो, ऑप्शन डी 78 जौखोन्दो। ऑप्शन डी 78 जौखोन्दो। कुइसन 4 मा गेसआ अर खामनायाव हेफाजाब होयो? ऑप्शन ए नाइट्रोजेन, ऑप्शन बी हाइड्रोजेन, ऑप्शन सी अक्सिजेन, ऑप्शन डी कार्बन डाइ अक्साइड। ऑप्शन सी अक्सिजेन। कुइसन 5 मा गेसआ अर खामनायाव हेंथा होयो? ऑप्शन ए अक्सिजेन, ऑप्शन बी नाइट्रोजेन, ऑप्शन सी हाइड्रोजेन, ऑप्शन डी कार्बन डाइ अक्साइड। ऑप्शन बी नाइट्रोजेन। दिनैनि आयदाया एसेनोसै। गोजोन्थों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो आंनि गोदान भिडिअखौ नुनो थाखाय बेल आइकनखौ थुनानै हो।